नोंखां दाखालि होनदोंमोन ना आलुखौ बुर होननानै मिनिदो बुहुत मानसिनिनो दंबोयोना आरो बुरनो गोनां सेवजोबसिगोन आरो उपाय गैला हाब्रु गोजा गेजेर ससेयाव बिदि अखा फैना होयो आरो सोरबा नुदोंना आलु माखायाबो गैलालै मा जाजोबगोन फुना दोनबावदोंसोमोन आरो इनो नै दै लोमजोब्बाय बेसेरा आयो इसोर खेथियकफोरा बिराद टेनसनलै दा इनो बेसेराफोरा जोंहानि न'आ बेनो आरो साथा गैया साथा मायालाय इनो बाबाया खारबो आलुआ इदि जायो सेस इ आलुआ मोजां जाबावगोन जाया इ फिसाजो गोजा हाबा जाजोब्बाय रावबो खामायनाय मानसि गैया ना बे फुख्रि गिदिरखौ आङो फबना होनो गोसो जानानै फबना होबाय हाबाबो गैयै बायदिखा इदिखा माने आंहानो गैया दा माइबा सिखायगासिनो दिनै केस खालामनाय माबा चाइनिसनि ट्रेन्डिं सिखायगासिनो वेलकाम बैक टू द चैनल विथ एन अनदर ब्लग भिडिअ लोगोफोर माने दिनै गुड मर्निंबो आरो माबा गोदान ब्लगबो जाहैबाय ब्लगखौ जागायथाराखैमोन आङो खामानि मावबाय थादोंमोन बेनिफ्राय खामानियानो स्टप जाना होबाय ओरैबायदि अखा हाबाय थादोंना सानब्रैयानो जाबाय नै आं हाखर साखर जावनानै माबा खालामजोब्बायमोन ना बेखौ लेट्रिन बानायनो नागिरदोंमोन एकदम सिंनिफ्रायनो खुन्था लाबोनानै आरसिसि बायदि ओइ मोनथामसो सात जागोन आरो ना टेंकि सेंकिनि थाखाय सिङाव थालाय जाबाय अलरेडि गादनि जाथ'वाखैमोन बेनिफ्राय दा माबायानो बुंना थाबाय हाखरानो एसे बुंना थाबाय दा अखायानो ओरैबायदि हादोंना आरो हा गोदानसो होजोबनायमोन बुर जाजोबदों बुर बार एकदम गाननो हाया बायदि जायो इटाबा मा सङो दै इसिङावबा इसिङावबो दै हाबजोबदो इसिङाव गाहाय जादोंमोन ना ओरै गाथिबावनांगोन एकदम सिङाव दै हाबजोबदो मार टेनसन जाजोबदो र' सेन्देल गारनांसिगोन मार टेनसननि साननैसोआ एकदमबारे हाब्रु अखा सोरनियाबा बेसरा सेस एकदम धंस जाजोब्बाय किटिया मा बानायदो किटि र' एक सेकेन्ड नोंनो माइक नांगोन ना लाथ'यो ला माइकखौ लाखा नोङो मा बानायदो सा मेगि दाउदै रुदो सा मेगि दाउदैबो रुदो बरिया ब्रेकफास्ट ना नोला नोङो इखौ मोनसेखौ अखाया हागासिनो आरो ना है मा साथा नांलाय गैलै जोंनिया आइख जाखाया आइफना सिजोबदो देसम जिलाइनि खोमा एकदम नै सिजोबदो ओरै सारसनदोना नैनिफ्राय सारसनदो जिलाइनि खोमा जि लायलायनोबा दख'ना बोराय दंबा बनां गानो मोजां मोनगोन एकदम सिदोब मोनजोबदो ना जोंहानि ब्रेकफास्टआनो गाइसमोन नाबा जोंहानि ब्रेकफास्टआ माबायदि ओइ नै इखौनो सिखायबाय थादो टिपुआ आरे आंना कपिराइट नांगोन बन्द खालाम कपिराइट नांगोन आंनो मिउजिकआ कारेन्टआ गैया बेनिफ्राय जोंहा इनभार्टार लाबोनायखायसो बिराद टेनसन फ्रियाव दङ आरोना बेनिफ्राय बा खैदिन थायो इनभार्टारा सप्तासेसो थागोन होननानै होनदो इउसआ जाखायाखै बारा इउस जानायालाय लाइट मोनसेल' इउस जागासिनो हरावबो केमेरा मोनसे लाइट मोनसे ओरै इउस जागासिनो लाइन गैयामोनबा खोमसि खोमलाव थानांबाय इनभार्टार गैयामोनबा खोमसि खोमलाव थानांबायमोन ना बायना ला मोजां जाबाय मा होनो इनभार्टार लाबोनाया बिराद हेल्पफुल जादों आरो बिराद मोजां जादों इनभार्टार लाबोनायखाय नङाबाथ' खोमसि खोमलाव थानो गोनां जायोमोन बेखौ मा खालामनाय बेखौनियाव बनि र' दे बनां एक सिदोब जाजोबदो सारसनजोबो ना सारसननो बारान्दायानो फिसा नालाय बारान्दा गैया ओरै बारायबावनांगोन सातनि लाखिखादो नालाय आङो नैखौ सात बारायना होबा बेनिफ्राय ओरै सात बारायना होबाथाय गोदोर जागोन होमबाना टेनसन गैला आरो ओइ न' सिङावनोथ' नङाबा फैलै होमबा न' सिङावनो बेयावनो मा खेबजेब माबोरै जानो we are no sing जों न' सिंनि मानसि we are no sing men we are no sings men we are no sings human दे सा लोंग्रोनोसै जोंनिया र' एक सेकेन्ड आं केमेराखौ स्टेन्डआव दोननानै लोंगोन जा जोंनिया दा जानो जागायबाय ब्रेकफास्टआ गोगाबदोंमोन आं मैया मोसौनिखौ मैया माने शिबजित बिमाया एकदम सिरियास जादोंमोन अकस्मातनो प्रेसार उथिना होनानै नै आं ससे लगायना होनि ससे लादोंमोन आं बेनिफ्राय हामबोबाय सेलाइन टेलाइन होना हामबोजोब्बाय बेनिफ्राय हरावनो दोनबोबाय ओंखाम सोंखाम मोनजायाखैमोन एकदम फुंनिफ्रायनो खारथिंनाय फन फैलायबाय मोसौफोरनिफ्राय लाबोफादोंमोन आं ओंखायनो गाइखेरा लोंनो मा लाखिबाय दे बोख्लायग्रोनो है थाङा सा लोंबाय दं जोङो गोलैबाय मानो गोलैदों नोङो दे दायोफोर थांबा हानाय सा लोंग्रोदो र' दासो दे आंनि नाम्बारखौ होनानै ओमफ्राय स्केनारखौ हरनो हो इयाव दा मा
गारिसेयाव स्केनारखौ माबायाव WhatsAppआव आंनि नाम्बारखौ लानानै हरनो हो 1000नि बारा दं आरो ना इयाव दे जों माबा जाबाय दङ र' मा 1600 दङनो ओमफ्राय इथाया ओमफ्राय 11000 ना 12000 बेसेबांबा जायो होनदो टटेल ओमफ्राय फैसाया हराखै दासो बोख्लायबाय दङ दा फैसा हरनांगौ 12000 ओंखामखौ जोंहानो जाहैनांगोन थांनो होदो दा दाउ गोदानो दाउआनो गैया खोमायसाबो बेमार ओमफ्राय ओंखाम गोजा जानो थांगोन नामा इयाव ओंखाम गोजा नङाना बेदर लाबोना दोसले माने गाइसमोन इसा बिमा आं माने आंनि बिखुमजो जाहैबाय इथा लाखिदोनो बेयाव थांनो लेंदो माने ओमफ्राय ओंखामबो जाबोखानो होदो आरो नायनोसै मा जायो जाखांबाय थांबाथाय नोंसिमबो खोन्थिगोन जानो नङा बायला जिलासो दे ओरैनोबाबो ओंखायनो नायबानो जाबाय नोंसोरा गाइखेरा लों मा गाइखेरा लों गाइखेर लोंनांगौ गाइखेर लों दे दसे थाथो दे दै गैया इयाव दसे थाथो दे उदै बुंबायना मेगि जानानै ओमफ्राय दा जाथोसै दाउदैया जा आरो दाउदै जानो नागिरदा इयो ओंखायनोथ' मेलेम गैया नङा बेबो जायो ओंखायनोथ' रायजायो आंदों गाइखेर हाबि जाबिखौ लोंनो नागिरा मोजां बुस्थुखौ जाया माने गथ'फोरा पेकेटनि हाबि जाबिखौसो बिराद जानो मोजां मोनो ओमफ्राय दाउदैया सोरनि गोजा आंनि गोजा आं दोसो जायो नों जाया आं जाखायाबो जानांगौ दाउदैफोरखौ मेलेम जायो फुङावनो दाउदै दैथाम जासिगोन इयो चेयार्स लकेलसो दे आरो बयलारनि नंबावा स्कुल लांनायासो आरो स्कुलनिफ्रायबो लाबोफिनखादों क्लासाखौ रोङा खोमा माने बिसोरनिया गोदानै शिफ्ट जादों नालाय माबाया स्कुला लामाया बारा मोजां नङा एसे अखा हानाय लोगो लोगोनो पुरा हाब्रु जाजोबदों सोरबा लाबोफिनदोसो आरो माबा मिथाइ दंबायसो दिहुनबावाखैसो माने मिथाइयानो माखासेमोन थाखाय जानाव साहा लोंबाय थायोना साहा नांबाय थागोन साहा गोजा लोंनायाना मा बिफा फिसा खानाय एखे गानदोंला गस्लाखौलाय बाबानि सियो गथ' गोरलैनो गस्ला अनलाइन बानायना लानानै फिसालानावसो जादों गस्लायानो नै माबायदि जादों नोंनियाव मोदोम बडियाथ' जादोंआनो ओमफ्राय गोलावाल'सो एसे गोलाव नोंनियावनो जाबाय माथो एम साइजआनो माने इदि फैनाय बांनिया साननैसोल'सै आंनि गस्ला गाननो हासिगोनानो नोङो खैदिन नांबावगौ आंनि गस्ला गानथिंना गिदिंथिंबाय थागोन इयो एक्सट्रा बायनो गोनां गैलायलाना गांसेखौनो बिफायाबो गानबाय फिसायाबो गानबाय बिदि जासिगोन होआ माथागिनो आंनि गाननो आंनोल'सो बायनांगोन ओमफ्राय एक्सट्रा आंनो बायबाय थानांगोन दिलाय माबा सायो बैसागोनि दख'ना होआखै आंनो बेसे दंखायो जागायानो गैला दोननो बैसागुआनो फैयाखैबा हायाबाबो बैसागुनि सिगां बायनांगोन नङाबा दाम गोसाथार जायो बैसागु सिजोनाव जायगायानो गैला महा दोननायदो नोङो महा दोनसोनायदो बेफोर माखाखौ गस्ला माखाखौ हिन्जावफोरा इदिनोखा आरोबाबो हिन्जावफोरनियाव थाबाबो गैयै बायदिखा इदिखा माने आंहानो गैया दा आइदि गावखौ लानोबाबो लाया गावहा जा बेखौसो आं जाला दानो गैयासो गैया होनना गाख्रावगोन आं माबा थांनानै लानो बायो ओमफ्राय फैसाखौनो गिखांना होयो आं माबा ओमफ्राय लानो होबाय गांसेबो लाना फैयासै ओइ स्टेनाव दोनबाय थाबा बोरैबा बागोन मानसिफोरा दिनैसो दोनबाय दे स्टेनाव माबायदिबा मोनखो नोंथांमोनाबा नायनो एसां गोलाव दिनै फार्स्ट टाइम दोननायबाय दे आङो स्टेनाव माबायदिहाय मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय स्टेनावबाथाय नोंथांमोना सानैखौबो नुबाय दिनै साथामखौबो नुबाय आरो इदि आखायाव लाबाथाय आरो ओरै लालाय खालामनो गोनां जायो नालाय दा अबे मोनसेखौ मोजां मोनदों नोंथांमोना स्टेनाव दोननानै रायलायनाया मोजांसिन ना आखायाव लानानै रायलायनाया मोजांसिन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो भिउस थांथाराखै नोंथांमोना नायथाराखै आंनि ब्लगफोरखौ नायथाराखै हिट मोनाखै खोमा नोंथांमोना ना हिटआ खालि मोननैसो कमेन्ट होदो भिडिअखौ मोजां मोनाखै होननानै मानोबा मोनाखै मानि थाखाय मोजां मोनाखै नोंथांमोना माबायदि बानायनांगौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे दैलि ब्लगाव इमान एन्जयेबल भिडिअ जाखाया दैलि ब्लगा मालाबा नों बरिंबो जानो हानाय मालाबानि भिडिअ अलराइट गाइस अखाया दासो गाबाय एसे बेनिफ्राय जोंथ' दहाय होनदोंमोन ना बियाव मोननाव थांनो होननानै नै अखाया एसे गारबाय किटिया दा दुगैनो थांदों आं दा बेदर लांनि माने इसा आलु गायदों होनदोंमोन आलुआ एकदमबारे दै जानानै एकदम लोमजोबदों आरो ना आलुखौ थाब बुराबा जानाय नङा बेनिखायनो दा हरनो थांनानै फैनि माने ओंखामबो जानाय जाहैगोन बेनिखायनो बेदर लांफानि आङो बिसोर सोलाबथाराखै माने सानैल' नालाय बिसोरबो दा नायनि आङो दा सकाव थांनि आं महेसरखौ लानानै ओंखारना दिहुननानै हाब्रु गोजाना महेसर लाङाबाबो जानाय नङा अखाया हायाखै नङा हासाबबाय लागातार सानब्रै हाबाय एकदम आरो एसे हायाखै माने थाथ'नाया दसेल' थाथ'दो लागातार हादो आरो ना ज्रावबो हादो बेनिफ्राय आरो नै जागाखौ नायनो हागोन नोंथांमोना बिराद सिदोबजोब्बाय आरो ना जिमानखिनि धुला जादोंमोन जिमानखिनि हाद्रि जादोंमोन जिमानखिनि बाला जादोंमोन सब माबा सिजोब्बाय आरो दा हाब्रु जाजोब्बाय बेनिफ्राय फारसेथिं मोजां जादों फारसेथिं गाज्रि जादों फारसेथिं आरो खेथियकफोरा आरो जोंहा बेसरफोरखौ आलुफोरखौ बुरख'नो हायाखै बेसरफोरखौ एकदमबारे नाख'नो हायाखै फुख'नो हायाखै बिराद प्रब्लेम जादों आरो ना खायसेफोरनिया
खायसे खायसेफोराथ' जायफोरा एकदमबारे बेफोरखौ बेसरफोरखौ फुजोबखांबाय नाखांजोब्बाय आलुफोरखौ बुरखांजोब्बाय बिसाथ' बोल्ले बोल्ले एकदमबारे दिनै मजे हे मजे दा जायफोरा फुख'नो हायाखै मोनख'वाखै बिसासो एकदमबारे प्रब्लेमा जादों आरोना एसे बेनिफ्राय दा आं सगालागि थांग्रोनोसै सगालागि मोनहैनोसैयानो आङो सगाव माने इमान गोबाव लाया आंनिया थांनो नै दा गारदोंसो होन्दोंमोन ना नै हाफिनलायबायानो अखायानो अखाखौ गारदोंसो होन्दोंमोन नै हाफिनलायबायानो दासिनो मा जाबावगोन एकदमबारे फोथायनो हाया जादों अखाखौ आं अखाखौ गारबाय होननानै ओंखारबोदोंमोन नै हाफिनलायबाय दा माबोरै सगाव ओंखारगोन आङो अलराइट गाइस नै जोंनिया बाजारा बेनो आं ओंखारना खिन्थिथ'ला एकदम अखाया जे हाबाय थादों नालाय लाबाय नै बेदरखौ सेरसे आरो दा लांनांगोन सिंग्रा हाबि जाबि माबानि बुस्थु ओइ साहा दखाननि बुस्थु लांनांगोन ना दा साहा दखाननि बुस्थु लांनाया इयाव दं साहा दखाना अलराइट गाइस जोंनिया टटेल सब लाजोबनाय जाखांबाय सिंग्रा लाबाय ओजों आरो लालमहन गल्ला सल्ला लाबाय गाइखेरबो लाखाबाय बेदरबो लाबाय दा आरामसे न'आव थांनांसिगोन न'आव थांनानै किटिमोनखौ थिखांनानै दा डाइरेक्ट लांनांसिगोन आरो ना दे नायलांबाय था अलराइट गाइस नै जोंनिया गेस सेस लाजोबबाय माने जों दि ट्रिपाव लांदोंमोन सिलिन्डार फिसाखौ गेस फिसाखौ बेखौबो लांफानोसै गेस जोबदोनो माने ओजोंहा इसिङाव हाब फै ए टिसान जों आलासि जानो थांनायदो टिसान आलासि जानो थांनायदो कार बार्डे थुनुर बार्डे ए दे अबो दे आयन दे ओंखारना रेडि जाखाना दंमोन बिसोरो टाटा सैमाखा बेसरा आरो आलुखौनो बुरबुआखसोमोन इनो माखा आलु इखि माखा बेसर मा जागोन आरो इनिखिबो बेसर इखिबो बेसर सेस खेथियकफोरा एबार टेनसन जाजोब्बाय इ माखा बेसेबांबा बुरजाखामोन इ बेसरा नायलाय माबायदि जाजोबखो अखाया इदि गेजेर ससेयाव इदि अखा फैना होयो आरो सोरबा नुदोना आलु माखायाबो गैलालै मा जाजोबगोन इनो फुना दोनबावदोंसोमोन आरो इनो नै दै लोमजोब्बाय बेसेरा आयै इसोर दै लोमजोब्बाय नै बेफोर माखा फुबावाखैसोमोन आरो फुयाथ' एख' नङा र' इ फुना दोनखानायफोरा इयो गाजा बेरजोबसिगोन आरो दिनै जुदि सानसे फैबावोना इफोरबायदि अखा सेस जाजोबगोन एकदमबारे एसे मोनगौमोनाबो सेस जाजोबगोन आरो नै इखिजा दैया लोमजोब्बायसो मानो अकस्मात इदि अखा नायो सोरबा सानब्रै जाबाय अकस्मात नङा बै खेथियकफोरा बिराद टेनसनलै दा इनो बेसेराफोरा बिनि सायाव जोंहा मा बाबा मोनाबो आलु बुरगासिनोनो इ अखायाव ओंखायनो आंखौ आथुर लेंहरब्रबदो ओमफ्राय बाथिनिल'सो होन्दोंमोन बुरखांनो दा बुरखांबाय ना बुरखायाखै इखौनो थांनांगोन दुब्लियालागि अखायावसो माबाबाय दङ ना मायबा ओइ अखायाव बुरबाय दं खोमा सानैबो जोंहानि न'आ मोनसिगोनानो इनो आरो सिद्दानो नै इसिनियावबो दै जाजोब्बायानो ओइनो जेखैबो बेसर दंमोनलै बेसेराफोरा मा जागोन जोंहानि खाथियाव शिब मन्दिर दङ ओइनो बुरखांबाय खोमा अखा बारा हानायखाय फैबाय खोमा आं ओइनो नुहुरदों आङो जोंहानि न'आ बेनो आरो लासै दे लासै गोलैगोन नै इथा लाबनाया इसा साथा गैया साथा मोनफैबाय जेन मायालाय हे भगबान अखा सिजाना नय र' आंबो थांगोन हा नांला नोंसोर सिजाजोब्बाय दिस' ए मोनबावगोन माखा बेसर दंमोन बालायज्रिखिनियाव देनजार सिजोब्बाय अमाया इसानिया ओइनो जोंखौ भिडिअ लाहरदो दा अखाया साथा गैलानो साथाखौ लांजोबदो नोंसोरो ओमफ्राय आङो दा गारियाव माल माथा दङ नालाय खाख्लुमना थांसै आङो मोजाङै फिलायगोन सिलिन्डार मानि लाबदो मानिबा लाबदो गेस जोबना दङनो ओमफ्राय इखौ जोङो दा संनो थाखाय लाना फैदो फिसाखौ लाबबाय मा लाबदो मेथाइबो लाबदो खोमा सिंग्रा बेदर इ गाइखेर ओइनो बाबाया खारबो फिसाथार आलु माखाया सेस हाब्रुसो नायनाय हाब्रुसो आलुआ इदि जायो सेस नस्त इ आलुआ मोजां जाबावगोन जाया साना नंबा फोराननांगोन आरो सुनानै थेवबो मोजां जानाय नंला आरो माने थांनाय बोसोराव अखा मोनाखैमोन नालाय जिगाब सायाव दोननानै आरामसे जाबाय थानो हादोंमोन दा मा जागोनसैलै हाब्रुयैनो बुरबाय एसे एनै बुरजा मोनगोमोनखोबा दा हाब्रुआव नागिरनो हायाना थाबोबाय आरो सेस जाजोब्बायलै आलुआ बेथो सेस
मोनामलायबाय बोरैबा आलु मोनामलायबाय गेसाव मोनामलायबाय आं आरो नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थिनो र' मोनसे भिडिअ प्रजेक्ट मोनसे मावबाय दं होननानै होन्दोंमोन ना आङो दा नोंथांमोननो खोन्थिनो दे आङो बेयावसो आङो बेयाव लानाव मावदोंमोन आरोना माने बिसाबो फिसालाफोर गैया फिसाजो गोजा हाबा जाजोब्बाय रावबो खामायनाय मानसि गैया बेनिखायनो नैयाव मोनसे फख्रि गिदिरथार दंमोन आरोना बे फख्रि गिदिरखौ आङो फबना होनो गोसो जानानै फबना होबाय बेनिफ्राय आं सानदोंमोन मा गय गायना दोननोसै इयाव होननानै गयखौ गावसोरबो मोनजागोन आंबो एसे एनै फानना मोनजागोन होननानै खाथिखैनो माबा दं आरोना दैमा फिसा दंग' बेनिफ्राय नैफोरखिजाबो दै जायो इफोरावबो दै लोमो नालाय आङो हा खोना होनो नागिरदोंमोन एसे एबार दाउ बोथोरानो बारग'लायबायना फख्रियावबो एसे नांबावगौ जादोंमोन अलमस्ट 200 ट्रेक्टर जादों इयाव अलमस्ट 200 ट्रेक्टर जादोंबा जोंनियाव 300 थाखाहाय ट्रेक्टरसेयाव 300 थाखा मानि दामानो बेनिफ्राय नोंथांमोना हिसाब खालामदो 200 ट्रेक्टराव बेसे थांखो नै हिसाबो अबे इथायालाय आदसा इथा दहाय लाखिनो होन्दोंमोन ना दहाय फन हरबाय थानाया इथाखौ माबायदि नायनि आं एसे लाखिखोबा इथाखौबो एसे लाखिना होनाय जाहैबाय थिगानो दं दे सरकारनि न'आ सेनसन जाखाबाय सरकारनि न' मोनाखैमोन इसा नै ओमफ्राय सरकारनि न'आ सेनसन जादों नालाय एबार हाबगोन होननानै साननानै इथाखौ लाखिखानाय जाहैबाय दा इथाखौ लाखिखा होननानै होन्दोंमोन आं इथाखौ खमावनो मोन्दोंबा इथाखौ लाखिखा न' हाबसावबाथाय इथाया दाम जागोन होननानै लाखिनो होदोंमोन आरो दा न'नि फैसा हाबबाथाय टेनसन गैथ'ला बारा एसे बबाय बाहायनो हालायसिगोन बेखिनिनि फैसाखौ बेफोरबायदि जाहैसिगोन बेखौ प्लेन लानानैनो आङो थारमाने बेखौ मावनो थिनदों आरोना ओमफ्राय नै जा मति बेखौ जाहानावसो लाखिदोंमोन आरोना फार्स्टआवनो टिकुखौ टिकुआ जाथ'वाखैमोन बेनिफ्राय बिमाखौ मेडिकेल लांनायाव टिकुआ जाथ'यैनि नै इखौ मेडिकेलाव दंमोन पुस्टाथार इखौ लाना फैदों बेहा फिसा जादों ओमफ्राय बिनानाव नङा बिब'सो इयो नोंनि ओइ दाउ सिखावना बुजायो बे हुवा लांनो हागौमोन दाउ सिखावसो हले दाउ सिखावनो दाउखौ जासोगारो बिसोरा जोङो माबा मोना मार रायजाबाय मानसिफोर दाउ जानायनि थाखाय उपाय गैया सैमानि थाखाय रायजाबाय थायो इसा आं आरो सैमा नुबानो अननो ओंखारसोयो गाइखेरखौ फुदुंग्रोनि गाइखेरखौबो इमान बुरजा लाबोबाय नोङो गेसोमना दंमोन इसा दाथ' आं बन सन जरायनो बासोगारोना वेलकाम टु किटि's home अरिजिनेल बेनो आरो जोंहानि न'आ लोगोफोर एख' गैया बायला जिलासो बेयावनो जोनोम जानानै देरनानै थांबाय आरो आङो बिसोरनि न'आव हाबा जाहैबाय होनलाय आं लांनानै चेन्ज खालामहैबाय किटिखौ दा जोंहा रावबो फिसालाफोरबो गैया नालाय बेफोरबायदिनो बिमा बिफायालाय बेसेबां खामायनो हानोसैना हाजिरा मावनासो जानाय नालाय जोंहा बिमा बिफाया बेनिखायनो न'फोरा बिदिनो दं आरो दा सरकारि मोनबासो लुनो हासिगोन दिनैसो देखायबाय आरो आङो जोंहानि न'खौ माने फेसबुकफोराव मालाबा ओरैनो ससे खोन्थियो अमाया माथो साफा जादो नै पुस्टानो हिनजाव गोजासो दे अमायाबो ओमफ्राय हिनजाव गोजासो नै साफाथारमोन रोंलायनाय जाबाय गथ'आ मालाबानो सिरि बिबौआ सिखायदोनो मालाय बारा रोङाखै दिनै रोंगोन इयो सिखायबा गथ'आ आयु गथ'आ बेथ' रोंगोन इयो सिखायबाथाय जा सिफुं सुनो मिथिनो जायाखैमोन बिमा बिफायानो दाखालि गोरानै बुरनाय दं होनो आलुआ इखौ नायनो र' आङो इलाय इमान साफा जादों नै ओंखायनोथ' मानोथो बुरैयासै नै बेफोरबायदि जादों साफानो दा इखौसो जानो मोजां जासिगोन ओमफ्राय दा बारा मोजां जानाय नंला सिनाया दाखालिनो बुरनांगौ अमाया नोंसानि गोजा नामा इयो जोंहानिल' नङानो बुहुद मानसिनिनो दंबोयोनो आरो बुरनो गोनां सेवजोबसिगोन आरो उपाय गैला बस्थानै लाबोबाय सुनानै दोननांगोन हाब्रु गोजा माइआ मोनफैथ'वाखै माबाया मोनफैग्रोबाय बेनिफ्राय जोंहा माइआबो फैबाय र' आं एसे देखायनि अखा सिजा आलु बुरनो थांनाया मोनफैबाय हे भगबान बोरो आलु नामा इयो नङा ओइ दुन्दियासो इयो नोंखौ आं दाखालिनो होन्दोंमोन ना आलुखौ बुर होननानै होमबाना इमान मोजां मोनबायमोन इखौनोथ' होननानैथ' आङो सानदों इमाखा आलुआ इमान साफा जाबायमोन आरो ओइखिनियाव बालियाजों लामा गोलावा इमान बेसर फुनोनो हायासै एख' जायाना इ बेसरा दा सुस्रा नांगोन इ बेसरा एख' जागोन जाया दा सेवगोन ना ओमफ्राय फुना दोनखानायफोरबो दङ इ गाजा बेरजोबसिगोन इयो माबादो गाइखेर लाबनानै गाइखेरखौ फुदुंखांबाय आङो अबेनिफ्राय सकनिफ्राय लाबदो ओमफ्राय गेस लाबोफादोंमोन ओमफ्राय माबा दा गाइखेरखौ फुदुंखांनानै बेदरखौ रुबाय दङ मादि बिदि सुनानै
이제 수비 दोननांसिगोन. 이제 दोननांसिगोन 더. 이 마바낭시건 दैखौ सोबखांनांसिगोन हाया. 이제 दोननांगोन. गोजानाव दोनहरखा इखिजा. 이제 सुना दोननांसिगोन 더. 이제 सुना दोननांसिगोन 더. 이게 मानो गुफुर जाखो? थरसेयालाय. मिनिदो. मिस खालामनो लाबो. मा खालामबावनो आरो बोथोरजों हायो. आं दाखालि होननायानो जादोंमोन ना थाब बुर होननानै बे बिफां थैनायखौ नेबाय थानानै इदि जादोंसा नङा आं डाक्टरनाव थांबायबो ना बिजि सुगानो खननै खनथाम बाबाय हारसिं बुरबा दाखालि जानाय नङामोन इदि इदि सुगानो दोनबाय थानांगोन नै जोंहा बेदर एवबाय बेनिफ्राय नै न'नि दुन्दियानो माबा फिथाइखौसो होगोन खोमा फिथाइखौ होगोन बिलाइखौ होगोन राबोजोब्बाय ओमफ्राय जोंहा बेयावमोन दैमायाव सुहैदो माबा आलुखौ नै सुखांनायफोरा नै सुनानै बिदि जासिगोन आरो दोनजोबसिगोन आरो सुनानै सेस नस्थ' दा सान्दुं फायना होनायबा हामगौमोन बिराद मोजां जागौमोन सान्दुं फायना होनायबा राननानै आरामसे जाना थागौमोन आरो सान्दुंआसो मा खालामो जोंहानियाल' जायाखै जानाया गामियाव गासिनो जाजोबदो उपाय गैया आरो अमा माखाया दिस्टार्ब ओंखाम उखैगोनानै सिंग्राखौ जाग्रोबाय इयो थाङा सार दंबाला दङ र' लायनि ओमफ्राय इथिंजाय बेदरा मोनथ'वाखैनो इ मोनबाथाय आङो साहाखौ फुदुंनानै होनसै आरो इसोरनो दा ओंखाम जानोसै नै अमा बेदर आथिं सादोंखौ ओइ आथिं सादों मायबा खाना लादि खारथिङो नालाय बहा खारथिंनांलाय आङो फुङाव खामानि मावदोंसो मा खामानिहाय मावगोन मायबा खामानि मालाहाय मा खामानि मावदोंलाय गाज्रि गैयाना गाज्रि मोननायाव बोरै जागौमोन सान्दुं फैबाय बरिया आंनाबो लेट्रिना सेस जाजोबना दङ दाना होनायखाय खावलाय ओंखारजोबदों बेखौ जानानै दै लोंसिगोन आरो बिसोर बिराद नै अमायानो माखासे इसा नै बिमाया ओइजोंबो मासे ओजोंबो मासे दं दै खाथियावनो खाना दोनदो सेन्ट्रा नांबाय खोमा इयो गोजांना मटराबो आं गायना फैनायमोन आरो मटरा मायबा फुलानो लांनो जालायबाय बिबारा थांगोन थांनायालाय थुना होबानो थांगोन आरो इलाय गानलेर दं नामा मा बुथुमना लादो आलुबो लाबाय आलुखौ इसोरो लाबाय देनां लांसिगोन माने रानाखै नालाय दा लांलाङो फोरानायनोबो बोरैबा जागोन दा जागा गैयालै जाहाबो हा दहाय फैदो लाजिबाय सासेया सिख्ला गोदोर देरथारबाय दोसोलाय नोंला आं दहाय बिनो लाबोदोंमोन थांबाय जानुंखौनो जाहानि न' खाथिनि थांसै जा सिंग्राखौ दा जाहाबो फैदों फैयाखै फैदो दङ दा थांबाय आलु बुरनो ए नोंसाबो आलु बुरनो दं ए मा ओंख्रि जानायलाय बांबुलि जायाखै बेखि नाहरा मानो नाहरलाया लाजिलायो माखोबा थांनोसै जों थांनोसै मोनाबायबो हिंगाव जासिगोन गोजांदो ओमफ्राय इखो फाङाबा मोनामदो मोनामदो नै बिनिफ्राय बियो जों गामिनि बाथौ थानसालि आरो बिराद मोजां बानायदो बाथौ थानसालिखौ साफाथार नुदो नै बेसेबांबा साफा समायना नुखादो कालार सालार होजोब्बाय मालायनो बरिया साफा नुखादोलै कालार होनायखाय मोजां मोनदों कालार होनायखाय मोजां नुबाय आरो अरेन्ज कालार होदो ओमफ्राय मा कालार होदोंमोन बावगारबाय आं कालारखौ नै बेनो आरो जों गामिया बिनिफ्राय जोंहानि न'खायखौबो खोन्थिलांगोन दे आङो जोंहा माने बेयावसो दंमोन आरो आगोलो नै बेनो आरो जोंहानि न'खाया जोंहा आबैलानि न'आ बेनो आरो दादालाङानि न'आ दासो लुबाय दासो न' लुबाय दादाया बेनिफ्राय आगोल बिदि नङामोन आरो दहायो बेसर फुना दोनदो होननाया जोङो दै नै इयावनो आरो आलु बारिया नै आलुआ दै लोमजोब्बाय आलुआ नै ओमफ्राय नैथिंजाय बेसर गोजा इफोरो गोमो गोमो नुनाया बेसर गोजा ओमफ्राय नै खावसेखौबो बेसर गोजायैनो लोमजोब्बाय सोमब्र जाजोब्बाय माथो दैयावनो इफोरबो आलुमोन आलुमोन इफोरबो मटरबो दंलायोमोन बुरनो हास्लाबायसैना खायसेनिया आरो बिफाङानो माबायाखै रानाखै अलराइट गाइस जों न'आव मोनफैबाय हैनो किटिया माल बुस्थुखौ माने बिबार लाबोदोंमोन ना इखौ गायनो नागिरबायानो थां थुनाय थां बेनिफ्राय आं मोनसे बुस्थु खोन्थिनो नोंथांमोन नै नुदोंना माबायदि जाजोबना दं एकदम हा गोदानमोन नालाय सेस जाजोबना दं जोंहानि न'आबो आरो आं लेट्रिन गोदान माबादोंमोन ना नै माबायदि जाना दं गाना हागोन ना नै नुदोंना
थालायबायल'सोमोन आङो इनिफ्राय सेस दैया इनिफ्राय आरो हाबो हाबफाबावबाय इनि एक्सट्रा आरोबाव एक्सट्रा इन्दुरा नै बोरै खुख्लानानै हाबहैजोब्बाय सेस इखौ मेचिनजों सारनांगोन बेनिफ्राय आरो मिस्ट्रि फैबाथाय मिस्ट्रि माबाखौ हाब्रुखौ दिहुननांगोन माने धालाय दं इयाव सिङाव आरो आं प्लास नै खुन्था लाबोखादो एकदम सयथाहै खुन्था लाबोखादो मानो होनोबा ओरै सात जागोन नालाय बेनिखायनो एकदम सिंनिफ्रायनो मजबुत बानायबोखादो दा मा जाखो उन्दुनानै ए भगबान सारनांगोन मानांगोन दा इ नुदोंना इबो हाया गोलैहां जाजोबना दं इ गोलैसिनना होबावबा आरो इखौबो थिखांबाव एकदम बेकार खरसा है आं स्टार्ट खालामफुनायावसो इदि जायो नालै साला है साननैसो उनावथ' फैथार आंनि टेंकिया जाथारनायनि उनाव फैनायावबो टेनसन गैयामोन है मा जाबावगोन दा मिस्ट्रियाबो फैनो हाला इदि अखायाव आरो सोर मा खामानि माबोरै मावनो हागोन नै थुखांबाय नामा मोननै थुखांबाय दे जिं थुना हो इ अखा हानायदो मालाय रज'गोन दे ना दे बबेखि थुयो इयाव थुगोन दे थुजायो दे इयाव दे थु ब्र' थांजोबदो र' गुरै जाजोबना दं इयो गोदान गोजा हायानो दा बोरमा गैला नालाय जोंहा बोरमा गैयिखाय दा टेनसन गैया जाबाय थांखासिगोन ना थांबाथ' मोजाङानो थ' बिदिनोसै आरोना जोंनि ब्लगा दिनैनि दैलि ब्लगा एसेयावनो जोब्बाय होननानै आखायाव लाबाय नोंथांमोना माबोरै मोनदों दिनैनि ब्लगखौ आरो किटिनि न'खौ नुनानै माबोरै मोनखो नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामनानै माने मिथिहोबानो जाबाय जोंनो ना माबायदि मोनदों माबायदिया मादों दे दिनैनि ब्लगा एसेनोसै बाय बाय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन दे आं ब्लग लाबोबाय थासिगोन बायदि मोनदों आं दे बाय बाय